Riksa आंनि रिक्सा hey hey Riksa आंनि रिक्सा सान हर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिक्सायाव 1 2 3 4 न' फनसायो आं कारेक्ट टाइमाव रिक्सा आंनि रिक्सा hey hey दङ गाबोन गैया मानसिनि जिउआ गोथां समाव बोरायब्लाबो बुरैब्लाबो गोसो थोलायखा आइ आफा दाबो सोमोन्दोफ्रा थैब्लानो गैला मावै दाङै जुलि लायो रंजा बाजाखा नाथाय दाबाव आंनि रिक्सा गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिक्सा आंनि रिक्सा hey hey मोजां गाज्रि संसारनि मानसि लानानै थाङो फैयो आं रिक्सा सालायनानै रावखौबो आंलाय नेवसिनो हाया देरसिन दुइसिन आंनि थाखाय रावबो गैया बयखौबो लाङो आंनि रिक्सा गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिक्सा आंनि रिक्सा hey hey रिक्सा आंनि रिक्सा सान हर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिक्सायाव 1 2 3 4 न' फनसायो आं कारेक्ट टाइमाव रिक्सा आंनि रिक्सा hey hey रिक्सा आंनि रिक्सा hey hey Thank you खुलुमबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।